उन्दै समनि मिलौदो समफोर। मोनसे जारिमिन महरै लिरजानाय उन्दै समनि मिलौदो समफोरा दिनै आंनि मोनसे दैलो गोसोखांथि। दान्दिसे नांज्लायनाय, दान्दिसेनो बोराबज्लायनाय, अखानायब्लानो बावगारनाय, बेसे गोजोननायमोन। खब'से ओंखामनि बेसेन मिथिरोङै खुदियानि खुद्रिनायाव आइ आफानि मेगनाव मोदै। बहाथो मोनदां हादोंमोन थरथिंसे मोदैनि बेसेन। रोंगौमोन खालि गेलेनो, जानो, रंजानो, आइ आफाखौ सोगाबनो। नाथाय सम बोथोरा सोलायलांबाय। उन्दै खुदियाया दा बुजिनो रोंलांबाय। थेवबो हाया खुदियाफोरबादि उन्दुलांनो। मेंनाया फुथुयोब्लाबो फाफ्लियाव थानाय बिबानफोरानो जाखांफुनाय सिमांफोरखौ आद्रा खालामसै।